Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ नैबे खानाय गोलाव YouTube चेनेलाव नै बिथाङा मा बानायदों नुवाखै मेथाइ जानो नागिरदों आरोना बियो मेथाइ जानो नागिरदों मेथाइ गाइसफोर लोफायदोंमोन आरो नै थिंखौ मोसानायखौ हाजोब्बाय आरो दा जोङो दा रेडि जानोसैलाय आरो जानो नागिरदों आरो गोदान हानायनि मिरिन्दा नै ओमफ्राय गंसे मिनि गोरलै गथ' बायदि दाबो मेथाइखौनो जानो गाराखै बियो दे बिसिदि लखबदो जानोसै मिरिन्दाखौ लुखाजोबखाबाय जों दे लोगोफोर दोननोसै आरो गासैबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होदो अननानै लाइक खालाम कमेन्ट खालाम गासिबो टाटा